सनापुर बर' गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि रमेश सरगियारिया आजिरा मोनबाय। धेमाजि जिल्लानि समखं हालामनि सिङाव थानाय सनापुर गामिनि सनापुर बर' गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि रमेश सरगियारिखौ फरायसालिनिफ्राय बिदाय होनायनि मोनसे बिदाय फोरबो खुंनायनि गेजेरजों बिदाय होयो। बे बिदाय फोरबोआव सनापुर बर' गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि रमेश सरगियारिखौ फरायसालिनि उन्दै उन्दै फरायसा फरायसुलिफ्रा आर'नाइजों मान बावनानै बिदाय होयो। सामलाय आफादजों लोगोसे फरायसाफोरनि बिमा बिफा आरो गुबुन गुबुन आफाद आरो गामिनि रायजो राजाफ्रा जथायै बिदाय होनाय जायो। मख'नाय जायोदि रमेश सरगियारिया 1982 मायथाइनि 2 मार्च खालारखालि सनापुर बर' गुदि फरायसालियाव फोरोंगिरि महरै जयेन जादोंमोन। आं 1982 मायथाइनिफ्राय बे सनापुर गुदि फरायसालियावनो 82 मायथाइनि 2 मार्च खालि बे सनापुर गुदि फरायसालियाव गाहाय फोरोंगिरि महरै हाबदोंमोन। बे हाबनाया बे प्राइभेट फरायसालिमोन बे समाव। इयुनाव 1983 मायथाइनि ना 84 मायथाइनि 2 सेप्तेम्बर दानाव बे फरायसालिया गुबुन गुबुन फरायसालिफोरजोंनो जनाय साब डिभिजननि सिङाव गासै गं 26 फरायसालिया सरकारि प्रभिन्सियेलाइज जादोंमोन। बे लेखा जुदिअ 1984 सेप्तेम्बराव प्रभिन्सियेलाइज जादोंमोन, अब्लाबो बे गभर्नमेन्टआ बे बोसोराव जा प्रभिन्सियेलाइज जानाय गासैबो फरायसालिखौ बोसोरसे फावसायना लांनानै एपइन्टमेन्ट होनाय जादोंमोन। बे लेखा 1983 मायथाइनि 1 अक्ट'बर दाननिफ्राय सरकारा प्रभिन्सियेलाइज खालामनाय लेखा जोंबो जनाय साब डिभिजनाव गासै 22 फोरोंगिरिया एपइन्टमेन्ट मोन्दोंमोन। बे लेखा सनापुर गुदि फरायसालियाव आं थोंजों दिनै बिदाय लादोंब्लाबो गेजेराव आङो गुबुन गुबुन जायगानि असुबिदायाव ट्रेन्सफार जादोंमोन। बे लेखा गुबुन गुबुन फरायसालियाव आङो फोरोंगिरि जादों। बिब्दिनो थांनाय 1985 मायथाइनि 30 एप्रिल खालि आं बे सनापुर गुदि फरायसालिनिफ्राय जयपुर गुदि फरायसालिसिम सोलाय सोल' गोरोबलायनानै फोरोंगिरि जाहैदोंमोन। बेनिफ्राय 1988 मायथाइयाव फिन जयपुर गुदि फरायसालिनिफ्राय 3 नम्बर जयपुर गुदि फरायसालिसिम ट्रेन्सफार जानो गोनां जादोंमोन। मानो होननानै बुंबा फोरोंगिरिनि गेजेरावनो गोबां गोथौ गुवार गोसोनि फोरोंगिरि नङाब्ला गावनि फोरोंगिरिनि गेजेरावनो दाङाबाजि जालायो। थिग बे लेखा दाङाबाजि जानानै जाय फोरोंगिरिजों नांज्लाय खमलाय जादोंमोन, बे फोरोंगिरिजोंनो अफिस फालनिफ्राय सिनियर फोरोंगिरिखौ जिहेतु फेजेननानै एसिस्टेन्ट खालामफिननाय जादोंमोन। बे लेखा गंसे स्कुलाव सानैबो थायोब्ला बिसेस फोरोंनायाव असुबिदा जालायनो हागौ साननानै अफिस फालनिफ्राय मदद होना बिथांमोना 3 नम्बर जयपुरसिम ट्रेन्सफार खालामदोंमोन। बे लेखा बिब्दिनो 16 सेप्तेम्बर 88 मायथाइनि 16 सेप्तेम्बरनिफ्राय 3 नम्बर जयपुराव फोरोंगिरि महरै खामानि मावनानै बे फरायसालियावबो सासे फोरोंगिरिया थोंजों ट्रेन्सफार जानायलाय बे ट्रेन्सफार जानायखौ होबथानो थिननायाव रायजो राजाफोरा 3 नम्बर जयपुरनि जा परिचालना कमिटिनि आफादगिरि बिथाङा बुंनाय लेखा फोरोंगिरिया जाय जेरै गोसो ट्रेन्सफार जानायखौ जोंहा जेबो अरजाया होनना बुंनायावलाय
आरो हायोब्ला नोंथाङाबो थांनो गोसोब्ला थांजायो बुंनायलाय आंबो बिब्दिनो बिथांनि बाथ्राखौ लानानैनो जा जिहेतु गंसे फरायसालिखौ फोरोंगिरिखौ हमथानानै लाखिनो गोसो होआब्लानो ट्रेन्सफार जानोसो खिन्थाबाय जेब्ला बिथांनि लेखानो आंबो हस्तिनापुर गुदि फरायसालिसिम 2002 मायथाइनि सेप्तेम्बराव आङो 3 नम्बर जयपुरनिफ्राय हस्तिनापुर गुदि फरायसालिसिम एसिस्टेन्ट महरै ट्रेन्सफार जानो गोनां जादोंमोन। थिग बिदिनो 4 बोसोर जानायनि उनाव 3 नम्बर महनपुराव फोरोंगिरिनि बिसेस असुबिदायाव जोंनिनो जनाय अफिसनि ब्लक अफिसनि एसआइ बिथां मानगोनां सुसेन बराया महनपुरसिम फोरोंगिरि गैयैलाय दानथामसो फोरोंगिरि खालामनो खावलायनाय लेखा 3 नम्बर महनपुराव हेडमास्टार महरै फोरोंगिरि मावहैदोंमोन। थिग बिब्दिनो इयुनाव फिन 3 नम्बर महनपुरनिफ्राय जयपुरसिम एसिस्टेन्ट महरै आङो ट्रेन्सफार जाना फैनो गोनां जाहैदोंमोन। जियानो जायाथों समनि बिदिन्थायाव आङो 3 नम्बर जयपुरनिफ्राय 1914 मायथाइनि सेप्तेम्बराव सनापुर गुदि फरायसालियाव सोलाय सोल' खालामलायनानै फिन गाहाय फोरोंगिरि महरै फोरोंगिरि जाफैदोंमोन। आरो बिब्दिनो 1921 मायथाइयाव बैसोआ बिसेस असुबिदा बोरायहैनाय लेखा आरो लोगोसे बे सनापुर गुदि फरायसालियावनो एसिस्टेन्ट महरै फैनाय मानगोनां मुस्रि मानिक बसुमतारीखौ गाहाय फोरोंगिरिसिम प्रम'सन होनानै आं सनापुर गुदि फरायसालियावनो लेङाइ फोरोंगिरि जानानै थांनाय 2024 मायथाइनि 19 फेब्रुवारियावनो आं गभर्नमेन्ट हिसाबै माने आंनि साख्रि मावनाय समा जोबदोंमोन। थेवबो नेमबादि एडमिटआव 1 मार्च थानायलाय मार्च दानखौ गभर्नमेन्टनि फालनिफ्राय खाबु होनायलाय आं दिनै 2022 मायथाइनि 31 मार्च खालि दिनै फरायसालिनिफ्राय लोगोसे बिदाय लानाय फोरबोखौ आरो रायजो राजाया बिदाय होनाय लेखा आं दिनैनिफ्राय सनापुर गुदि फरायसालिनिफ्राय आजिरा लानानै दिनै बिदाय लानाय जाबाय। गोजोन आं बुंनो थाङोब्ला आङो गोजौ गाहाय माने 10 बार गाहाय फोरोंगिरि जालाय एसिस्टेन्ट फोरोंगिरि जालाय सोलिबोबाय। बे लेखा आङो बुंनो थाङोब्ला आं जाय फरायसालियाव फोरोंगिरि जाहैदों बे गामिनि रायजोफोरखौ दिनैसिम गाज्रि होननानै बुंनो हाया। मानो होननानै बुङोब्ला रायजोफोरखौ दिनैसिम गाज्रि होननानै बुंनो हाया। मानो होननानै बुङोब्ला जाय फरायसालियाव थांदों आं गुबुन गुबुन फोरोंगिरिफोर थानायावथ' फरायसाफोरा खमसो जायो। नाथाय जाय फरायसालियाव आं थांदों बेवहायथ' फरायसा खुनु दिन खम जायाखै, बांसिनदोंसो। आरो थिग बिब्दिनो आङो 2014 मायथाइयाव फिन सनापुराव फैनायाव जेसेबां फरायसा दंमोन बिनि उनाव आं फैनायनि उनाव बांनानै दिनैसिम हयथ' गुबुन फरायसालि बायदि नङा। बे सनापुर गुदि फरायसालियाव दासिमबो 63 फरायसा दंमोन। दा बेनिनो देग्लाय 7 फरायसाया 6 थाखोसिम उथ्रिसार जानानै गोजौ गेजेर फरायसालियाव एडमिसन लाहैबाय। दा जानो हागौ बे फरायसालियाव 63नि बारा दङ। ओंखायनो आंनि फालनिफ्राय आं जा हमदांनो हानाय सनापुर गामिनि रायजो राजाया गोदो प्राइभेटआव जेरैबायदि बिथांमोना मदद होलायोमोन दिनैबो सनापुर गामिनि रायजोखौ बाख्नायनांगोन। गुबुन गुबुन गामिनि रायजो राजाया माबादि मोनथिया, खिन्थु सनापुरनि रायजो राजाखौ गोसो गोरबो सिंनिफ्राय आङो साबायखर बावो। मानो होननानै बुङोबा बिथांमोना गावनि फिसाफोरखौ फोरोंनायाव गोबाङैनो फोरोंगिरिजों हेफाजाब लायो। बेनि थाखायनो आं सनापुर गामिनि रायजो राजाफोरखौ गोरबो सिंनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावो। फोरोंगिरि जानो थाङोब्ला आसलते गभर्नमेन्टनि नेमनि अनगायैबो किसुमान फोरोंगिरिनाव नेम थायो।
कारन आं मानोना सारिय'फाले आं आखा फाखा आं आखाइनि आखा फाखा आं जि दानो गोरों आं जि दानोबो फोरोंनो हागौ आं रुमाल आगर एरनो नांगौ इखौबो फोरोंनो हागौ सान्द्रि संग्राय हेबनो आंनाव माबा थायो आसनि थायो प्रग्राम थायो आं गथ'फोरखौ आखाइनि खामानि मानोना जिबनाव लेखा फोरोंनानै फरायनानै गासैबो साख्रि लाजोबनो हाया शिक्षा दीक्षा लानानै साख्रि मोनजोबा ओंखायनो जिउ खुंनो थाखाय इयुनाव आखाइनि खामानिबो रोंनांगौ आखाइनि खामानि जुदि गोरों जाना थायोब्ला सासे सुबुङा जिउआव गभर्नमेन्टनि साकरिखौ आसा खालामाबालानो आखाइनि खामानिजोंनो जिउ खुंनो हायो बे बेलायाव आंखौ बधय रायजोफोराबो मोजां मोनो कारन आङो फरायसाफोरखौ आखाइनि खामानि फोरोङोब्ला आखाइजों हेबनानै फोरोङा आं बर्डआव लिरनानैसो फोरोङो गावबा गाव खामानिखौ सोलोंनो थाखाय बर्डआवनो फोरोंनाय जायो बे लेखा हौवासाफोराल' जे आखाइनि खामानि रोंनांगौ बे नङा हिन्जावसाफोराबो हौवासाफोरजों समानैनो आखाइनि खामानिखौ रोङो थिग बिब्दिनो आंनि डिसिप्लिना जुदा गुबुन गुबुन फोरोंगिरिनिजों गोरोबा आं मानोना आं एनसिसि 2IC केडेटमोन आंनाव ए पार्ट एनसिसि पास खालामनाय दं अबयसे आं दिनैसिम बुङा आं जेब्ला गोजौ फरायसालि फरायनो थाखाय धेमाजि कलेजाव एडमिसन लादोंमोन एनसिसि डिपार्टमेन्टआ आंखौ मोजां खाबु होआखै बेनिखायनो आङो एनसिसि डिपार्टमेन्टआव एनसिसि केडेट जानानै आं 2IC केडेट जानानै सेकेन्ड इम्पर्टेन्ट केडेट जानानै बि पार्ट बा सि पार्टसिम जा एनसिसि लानानै डिप्ल'मा लानांगौमोन बे डिप्ल'माखौ आं लानो हायाखै ओंखायनो गुबुन गुबुन फरायसालिनि डिसिप्लिननिख्रुइ आंनि फरायसालिनि डिसिप्लिना जुदा जायो बे थार आं बेखिनिखायनो आंनि फोरोंनाय आयदाया बेलेग दस्रानिजों आंनिया गोरोबा बेखिनिखौ आङो बुंनो हायो मानो होननानै बुङोब्ला बृत्तिया गाव गार्ड जाबाल' बृत्ति मोनो नामा बे मोनसे आंनि फोरोंगिरिनाव प्रश्न खालामो मानो होननानै बुङोबा फोरोंगिरिया गाव गार्ड जाब्लासो बिनि फरायसाया बृत्ति मोनो नाथाय आंथ' दिनैसिम गार्ड जायाखै आंनि फरायसाया मानो बृत्ति मोनो कारना मा रोङा होननानै बुङो रोङाब्ला माबे आंनि गथ'आ गोरों जायोना माबोरै बृत्ति मोननांगौ जाखो बे मोनसे आं सोलिबाय थानाय फोरोंगिरिफोरनाव प्रश्न खालामो बे माने सोंथि सोङो आङो बे बाथ्राखौ बेखिनियानो आरो ओंखायनो सनापुरनि जा गथ'फोरखौ फिसाफोरखौ फोरोंनाया बेसेबां जाफुंसार जादों बेखिनिखौ आं बुंनो हाया बेखौ रायजो राजायासो फिननाय होगोन गोजोन्थों